खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भारत हादरनि मादाव बयनिख्रुइबो गोलावसिन केबोल दालांखौ बेखेवनानै होबाय। गुजरात रायजोनि द्वारकायाव मैया गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया सुदारसान केबोल दालांखौ बेखेवनानै होयो। बे केबोल दालांआ भारत हादरनि मादावनो बयनिख्रुइबो गोलावसिन केबोल थानाय दालां महरै सिनायथि जानो हाबाय। बे दालांनि गासै लावथाइया 2.32 किल'मिटार लावथाइनि, जायखौ बानायनायाव गासै 980 कौटि रांनि खरसा जादों। थांनाय 2016 मायथाइनिफ्रायनो हादोरनि हान्था-मेला बिफाननि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथांनि गनायथि लानानै बे दालांखौ लुनाय जादोंमोन। दिनै 8 बोसोरनि उनाव बे दालांआ आबुङै लुफुंजायो। द्वारकानि ओखा मुख्य आरो बेट द्वारका मुंनि मोननै जायगाखौ बे केबोल दालांआ फोनांजाबगोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे दालांनि दारै इसोर सिबियारिफोरा द्वारकानि श्रीकृष्ण मन्दिरसिम थांनायावबो आरो तीर दावबायारिफोरा तीर दावबायनायाव गोरलैयै गोबां राहा मोनगोन होननानै मिथिनो हादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा सुदारसान केबोल दालांखौ बेखेवखांनानै होनायनि उनाव श्रीकृष्णनि नोगोर द्वारकाया जेराव गोदोलांदोंमोन बै थावनियाव थांनानै दैमानि सिङाव श्रीकृष्णनि नोगोरीखौ नायगिदिंहैनानै इसोरखौ खुलुमहैयो। फाथाबारि BCDCनि चेयारमेनखौ बोख्लायनांगौ। जोंनि नोजोराव गाज्रि खामानि मावनाय जाबाय। बेखौ जोंनो नाङा। सोलायनांगौ। बेफोरबायदिनो बायदि स्लगान होनानै अख्रां गोमसारहोयो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 16 नं मिसिमा फाथाबारि BCDCनि चेयारमेन निर्मल नार्जारिनि सायाव जाख्ल'नायनि अजद दैखांदों रायजो राजाफोरा। अजद दिखांनाय रायजो राजाफोरा थुरिबारि, गाम्बारि, किजुरपारा, गोजोनपुरि, दाङापारा आरो लावख्रिगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोर। रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बादियैब्ला निर्मल नार्जारिया सोरखारि आसनिफोर बायदि बायदि खौरांफोर सफैयोब्लाबो रायजो राजा आरो BCDCनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्राइमारिनि मावथिफोरनोबो खौरां होआलासे गाव हारसिङैनो बायदि बायदि खामानि मावखोमायो होनना फोरमायथिदों ओनसोलनि रायजोफोरा। आरो फोरमायथिबावदों दि BCDCनि चेयारमेन निर्मल नार्जारिया सोरखारनि आसनिफोर सफैब्लाबो फैसा होआब्लानो जेबो खामानि मावा। बिनिखायनो 16 नं मिसिमा फाथाबारि BCDCनि चेयारमेन निर्मल नार्जारिनि सायाव प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिआर सोरखारा जाख्ल'नाय गैयै सोरखाराव मानो जाख्ल'दों होनना गोख्रों अजद दैखांनानै BCDCनि चेयारमेन निर्मल नार्जारिखौ बोख्लायनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। मैया 25 फेब्रुवारि 2024 इं खालाराव चिरां जिल्लानि बियार फिल्ड RCC क्लाब एन्ड अडिट'रियाम हलाव 5थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि एबा बिसानि 5थि बान्था राननाय हाबाफारिया जागायजेनबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बादिनो देग्लाय बोसोराव साबसिनै खुंफुंनायखौ नुनो मोनदों। मानोना देग्लाय बोसोराव बे फिल्म एवार्ड सेरेमनिनि गेजेरजों जायफोरा बान्था मोननो हागोन बिथांमोननो ट्रफी आरो सार्टिफिकेट होनायनि सोलायै बिटिआरनि दाब दाब जायगानि साफ्रोमबो बान्था मोनगिरि बिथांमोननो रां बान्थाखौ मोनब्रै केटेगरि महरै जेरै बेस्ट बड' फिल्म, बेस्ट डाइरेक्टर आरो बयनिख्रुइ बांसिन फाव खालामनो हाग्रा फावखुंगुर फावखुंग्रि बिथांमोननो 1 लाख रांहै होनाय जागोन। बेजों लोगोसे आरोबाव 14 केटेगरिसआव 50,000 रांहै बान्था मोनगिरि बिथांमोननो होनाय जाबावगोन होनना मिथिना मोन्दों। थारैनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा सिगाङाव जेरै खोथा होबोदोंमोन बेबादिनो बिटिआर सोरखारा बर' हारिनि महरगिरि, फावगिरि आरो सावथुन दिहुनगिरि बिथोनगिरिफोरनो रांखान्थि मदद होनायखौ नुनो मोनदों। मानो होनब्ला बिटिआर सोरखारा सिगांनि समाव बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायनि मोनसे गोनांथार बाथ्रा होदोंमोन आरो बेबादिनो बे समाव बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरनो रांखान्थियाव हेफाजाब होदों। मैयानिफ्राय जागायजेननाय चिरां जिल्ला बङाइगावनि दालिगावआव बियारफिल्ड RCC क्लाब एन्ड अडिट'रियाम हलाव आरो बे बान्था राननाय हाबाफारियाव बिसानि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन महरगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो।
उत्तर प्रदेश रायजोआव मोनसे गिख्रंथाव बमा बेरफ्रुनाय जाथाया सोराङाव फैदों, जेराव 4 सुबुंफोरा अबथिरा बमा बेरनायजों जिउ खहा जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलिनि 11 रिंगासो समाव उत्तर प्रदेश रायजोनि कौशाम्बी जिल्लानि बारवारियाव गंसे बमा फेक्टरियाव हरखाबै मोनसे गिदिर बेरफ्रुनाय जाथाया सोमजिखाङो। जाय जाथायाव फेक्टरि सिङाव खामानि मावनाय 4 मावथिफोरा जायगायावनो अर खामथारजानानै जिउ खहा जायो आरो 18 सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जादों होननानै मिथिनो मोनदों, जायखौ मोजां फाहामथायनि थाखाय जिल्लानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। कौशाम्बीनि एसपि ब्रिजेन कुमार श्रीवास्तवआ फोरमायथिनाय बादियैब्ला फेक्टरि सिङाव खामानि मावनाय 4 सुबुंफोरा बमा बेरफ्रुनायनि जाहोनाव अर खामथारजानानै जिउ खहा जायो आरो 18 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बमा फेक्टरिया सुबुं थानाय जायगाफोरनिफ्राय जानगाराव थानायलाय गुबुन रावबो सुबुंफोरनि न' बांनि जेबो खहा जायाखै होननानै फोरमायथियो बिथाङा। बेरफ्रुनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जिल्लानि फायार बिफाना जाथायसालियाव थांनानै अरखौ खोमोरहोयो। चिरां जिल्लानि सिडली बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय रनसायदम गरायमारा गामिनि रायजो राजाफोरनि थांलाय फैलाय हान्था मेला खाबुनि थाखाय आसाम सोरखारनि 2023-24 रांखान्थि बोसोरनि मुख्यमन्त्री पाक्की पाथ निर्माण बिथांखिनि गेजेरजों लामा लुफुंनानै होनो सिगांदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा। गावनि बिधानसभा बियाबनि सिङाव गोग्लैनाय गरामारा लामाखौ लुफुंनानै होनो थाखाय मैया बेखेवनानै होयो जयन्त बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्ला इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि आरो बारग' MCLA लबेन बसुमतारी आरो गामिनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव MLA जयन्त बसुमतारीया अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसेयैनो गामिनि रायजो राजाफोरनो हान्था मेला खाबुनि थाखाय लामा लुफुंनानै होनो मोननानै गोजोननाय फोरमायथियो। थारैनो गोबाव बोसोरनि उनाव हान्थामेला खाबुनि थाखाय मोननो हासिगोन दोंसे मोजां लामा। गरेस्वरनि भगपुराव लामानि जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथायाव 5 उन्दै गथ'फोरा जोखोम जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला लामायाव लाखिथ'नानै दोननाय स्विफ्ट गारियाव मोखांजायनिफ्राय एल्ट' गारिया गोबारै सौग्रावनायाव बे जाथाया जानो मोनदों। बे जाथायनि फारसे मिथिबावनो हानाय बादियैब्ला नावकाटा फारसेनिफ्राय फैबाय थानाय AS 01 EH 4359 नम्बरनि एल्ट' गारिया भगपुरनि लामा सेराव लाखिथ'नानै दोननाय AS 01 EJ 2581 स्विफ्ट गारिखौ गोबारै सौदावफैयो, जायनि जाहोनाव स्विफ्ट गारियाव गाखोथ'नानै थानाय 5 उन्दै गथ'फोरा जोखोम जादों। बे जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै गथ'फोरखौ गरेस्वर हस्पिटालसिम दैथायहरो। नाथाय बेराफारसे बे जाथायखौ खालामखांनायनि उनावनो एल्ट' गारिनि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांनो हायो होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। जम्मु काश्मीरनि काठुआनिफ्राय मोनसे गिख्रंथाव खौरां मोनथिना मोनदों, जेराव मोनसे गिदिर जाब्रबथायनिफ्राय जेने-थेनेसो रैखा मोननो हादों। जम्मु काश्मीरनि काठुआयाव गंसे माल-माथा रोगानाय रेलगारिया हारसिङैनो हरखाबै स्टार्ट जानानै सालायग्रा लक'-पाइलट गैयालासिनो 84 किल'मिटार जानथायसिम खारदों। जाथायनि सोमोन्दै मिन्थिनो हानाय बादिब्ला रबिबारखालि 7 रिंगासो समाव जम्मु काश्मीरनि काठुआ रेलवे स्टेशनाव गंसे माल-माथा रोगाग्रा रेलगारिखौ सालायग्रा ड्राइभारा हेन्डब्रेकखौ होआलासिनो स्टेशनाव साहा लोंनो थाखाय ट्रेननिफ्राय ओंखारख्लायो। नाथाय हेन्डब्रेक होयैनि जाहोनाव रेलगारिया हरखाबै खारनो हमो। रेलगारिया लासैयै खारजेननो हमनानै गोख्रैयैनो बिनि स्पिडा 80 किल'मिटार घन्टासिम जाहैयो, जायखौ गोबां स्टेशनफोराव होबथानो नाजादोंमोनब्लाबो होबथानो हायाखैमोन। नाथाय जोबथायाव पान्जाबनि होशियारपुर रेलवे स्टेशनाव गोबां नाजानायनि गेजेरजोंसो होबथानो हादों। खाफाल मोजां, बे रेलवे ट्रेकआव गुबुन रेलगारिफोर खाराखैमोन, नङाब्ला मोनसे गिदिर जाब्रबथाय जानोबो हागौमोन। दा बे जाथायखौ लानानै मिरुनि रेल मन्थ्रि अश्वनी वैष्णव बिथाङा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय गोख्रों बिथोन होबाय।
धुबुरी जिल्लानि सापराव सुद लानानै रां दाहार हरग्रा सासे फोरोंगिरिखौ थांनाय सनिबारखालि सापर पुलिसआ हमदों। सापर थानानि असिजों दैदेनजानाय पुलिसनि मोनसे हानजाया एरेस्ट खालामदों फोरोंगिरि आब्दुल साकार आलीखौ। आथिखालाव गोबां सोंलुनि थाखाय पुलिसआ गावसिनि आवथायाव लानानै जेलाव दोननाय जादों होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। रायखांनाया गोनांदि सिगांनि समनिफ्रायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रां दाहार हरनाय हारिमुखौ बन्द खालामनांगौ होनना फोरमायनानै होखानाय जादोंमोन। दानिया जायफोरा सुदआव रां दाहार हरदों बिसोर सांग्रां जानाया मोजांसै आरो रांखौ मोनफिननो दा लुबैसै होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोरमायथिदों। बेनिखायनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै रायजोआव गोबां सुद लानानै गोबां निखावरिफोरखौ सोबख'ग्रा सुबुंफोरखौ पुलिसआ आथिखालाव फारि फारियै हमनाय हाबाफारिखौ मावफुंलांगासिनो थानायखौ नुनो मोनगासिनो दङ आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बादियैनो पुलिसआ गोख्रों एक्सन लालांबाय थासिगोनखौ मिथिना मोन्दों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।